आसामनि गासै एकर्ड जानायनि गेजेराव बर'फोरनि गोजोन गोरोबथायानो बांसिन बिबाङाव मावफुंजादों। हा होनो हानायाबो बिटिआर एकर्डनि मोनसे फिथाइ। बिटिआर एकर्डनि दफा बायदियै आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों एबसुआ जिरायनानै थायाखै। बेफोर बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिजों मोगा मोगि लानाय आयदायाव फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदोंदि, जोंनि टारगेटआ नैबे एकर्डआव दंमोन जे मोन 60ल' गामि सोनाय नङामोन आरो गामि जोंहा सोबावनांगौ दं। गामि सोनायनि गेजेरजों बियाब बारायनांगौ आरो हा होनो हानायाबो बिटिआर एकर्डनि मोनसे फिथाइ। बिटिआर एकर्डनि सिगां बेबादि लेभेलाव हाखौनो होनो हायाखैमोन। बेफोरखौ नायोब्ला बेयो जोंनि थाखाय मोनसे गेदेर एचिभमेन्ट होननानै फोरमायदों बिथां दिपेन बर'आ। आरोबाव बिथाङा फोरमायबावदोंदि, आसाम आरो सा सानजा गोबां गोरोबथा जानानै थांबाय, नाथाय गोबां गोरोबथायानो दिनैसिम मावफुंजायाखै। नाथाय जोंनि बिटिआर एकर्डआ गोबां बिबांनि मावफुंजाबाय आरो मावफुंनायनि लामायाव आरो भारत सरकार गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना मोनसे रादाय होदों। एकर्ड इमप्लिमेन्टेसना गासैबो मावफुंजागोन, नाथाय सम आरो खाबुखौ नेनो नांगोन आरो बिटिआर एकर्डनि दफाफोरा आद्रा जानानै थानायखौ जों नेनानै थायाखै। बिनि थाखाय जों सरकारखौ नारसिनगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर'आ। बर' गोजोन गोरोबथानि जिखिनि दफाफोर दङ, बिटिआर जिखिनि एमअएस जोङो मोनबाय अन पेपार, गासैबो गोरोबथायानो ब्लेक एन्ड वाइट पेपाराव लिरनाय जायो। बर' गोरोबथानि उनाव कार्बि गोरोबथा, आदिबासि गोरोबथा, आलफानि गोरोबथा, ब्रु रियांनि गोरोबथा जादों, बावैसो एनएलएफटि एटिटिएफनि गोरोबथा जादों। गासैबो बे ब्लेक एन्ड वाइट, कार्बि एकर्डआनो जा, डिमासा एकर्डआनो जा। खिन्थु अभारअल 2020 एकर्डनि उनाव नर्थ इस्टआव आसामाव जेसेबां एकर्ड जाबाय, बे गासै एकर्डनि गेजेराव दिनै जुदि इउनियन हम सेक्रेटारि गबिन्द महनखौ सोङोब्ला आरो बावैसो रिटायार्ड जालांनाय अजय भाल्ला जाय इउनियन हम सेक्रेटारि बिथांनि लेभेलाव जुदि कुइसन खालायोब्ला बा आइबिनि डाइरेक्टर तपन डेका बिथाङाबो बुंगोन, आइबिनि जायफोरो माने रिटायार्ड आरो इन्टारलिकुटर जाना दङ एनएसिएननि गुबुन गुबुन एके मिश्र बिथाङाबो बुंगोन, आसाम सरकाराबो बुंगोन जे गासै एकर्डनि गेजेराव मेक्सिमाम लेभेलनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन जादों होनना बुङोब्ला बर' पिस एकर्डआ जादों आरो प्रसेसआव दङ। बिनि गुबुन मोनसे कारनाबो बेनो, बिथांमोना जेब्लायबो बुङो जे बर'नि जि एकर्ड सिगनेटरि सरकाराव दङ, जायफोर सिगनेटरि आरो माखासे सरकाराव गैया, खिन्थु इउनाइटेड जि मोनसे एफर्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअ जि दङ, एनडिबि एक्स एनडिबि बारग' दैदेनगिरिफोर, जोंनि जि एप्र'च, जोंनि जि प्रेसार बिल्डिं आरो जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जि मोनसे माने किउरियासलि कनसिस्टेन्टलि जि नारसिननाय, बिनि थाखायनो बर' एकर्डआ नैबे लेभेलसिम इमप्लिमेन्टेसन जादों होननानै बिथांमोना जोंखौ बारे बारे बुंदों। कार्बि एकर्डनि सायाव दिनै दायथ' लानानै खामानि मावग्रा गैया। एकर्ड खालामबाय जोब्बाय, आफादा खुनु दा माने अर्गेनाइज मेनाराव गैलिया। डिमासायाबो बिदिनो, आदिबासि दा नोङो वेलफेयार काउन्सिल दादों, बिथांमोनाबो बै लेभेलसिम सहैयाखै। फारसेथिं नोङो गुबुन गुबुन जायफोर अर्गेनाइजेसनफोर दङ, दा बेखायनो जोंनि टारगेटआ नैबे एकर्डआव दङमोन जे 60खान गामि दा जि हाबबाय बे 60खानल' नङामोन, जोंनि एकर्डनि जि मोनसे क्ल'ज सिमा बारायनाय गहपुरनि सिमुलिगुरिसिम आरो लेटेस्ट 13 सेप्तेम्बर भारत सरकारजों जि रायलायबाय आरो बिनि उनाव आसामनि गिबि मन्थ्रिजों जोङो 21 सेप्तेम्बराव जि रायलायबाय, गासै एकर्डखौ जोङो ट्राइपार्टाइट रिभिउ दिल्लीयाव खालामदों आरो आसामाव खालामदों। दा बेखायनो 400-500 गामिनि गेजेराव 60खान गामिखौ सोबाय। 60खान गामिखौ एडमिनिस्ट्रेसन कन्ट्रलनि जि माने केपासिटि दा बिटिआरआव फैबाय। एनादार गामि जोंहा सोबावनांगौ, सोनायनि गेजेरजों समस्ति बारायनांगौ। समस्ति बारायनायजों लोगोसे जोंनि जि इन्टारनेल बेबस्था, माने एडमिनिस्ट्रेटिभ, फिनेन्स आरो जोंहा एक्जिकिउटिभ, लेजिसलेटिभ बे पावारखौ बारायनांगौ। आरो बेखायनो नैबे माने 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों उइन्टार सेसननि दा पार्लियामेन्ट सोलिगासिनो दङ। जों बुंदों जे उइन्टार सेसनाव बिनि माने एमेन्डमेन्ट बिला फैनांगौ, जिहेथु 2019आव बियो फैदोंमोन, बिफर जोंनि एकर्डनि सिगां, कार्बि आरो डिमासाखौ लानानै। दा बेयाव जोंनिया इनक्लुड गैयामोन। दा बेखौ इनक्लुड खालामनायनि गेजेरजों बे बिलखौ लाबोनांगौ। लाबोनायजों लोगोसे कार्बि आंलंनि एसटि हिलनि इसु दङ आरो बर' कसारि काउन्सिलनि गामि थिसननाय, समस्ति दानाय, बिसायख'थि खुंनाय, फरेस्ट राइट एक्ट, हा होनाय। हा होनाया दासिम 26,000 जाबाय। बेबो एकर्डनिनो मोनसे फिथाइ। एकर्डनि सिगाङाव बेबायदि हाखौनो मास लेभेलाव होनाय जायाखैमोन। दा बिटिआरआव 15,000सो होनाय जाबाय। सुनितपुर, बिश्वनाथआव बिदिनो माने 13-14 हाजार होनाय जाबाय। दा बेफोरखौ नायोब्ला फरेस्ट एरिया। फरेस्ट एरियायाव माने फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों बे जोंनि थाखाय मोनसे गिदिर एचिभमेन्ट। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव 10था कलेजखौ लानाय जादों, कलेजआ दंबावो। Higher secondary, high school, LP, ME बेखौ लानायनि खोथा सिएम बिथाङा कमिटमेन्ट होदों। दा जों बुंदों जे गासैबो प्रक्रिया टाइम बाउन्ड, स्पिडि मेनाराव जानांगौ, जिहेथु एकर्डनि टाइम फ्रेमा 4 बोसोर जोब्बाय, 5 बोसोर जानोसै। 2025नि 27 जानुवारियाव 5 बोसोर जागोन। दा बेखायनो भारत सरकारा, अमित शाह बिथाङा, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन, नेसनेल कमिटमेन्ट आरो स्टेट कमिटमेन्ट, जे टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसन जागोन। आरो बे बेलायाव दाख्लैयो गिबि माने भारतनि गाहाय मन्त्रि बिथाङा जि मोनसे गावनि स्पिचआव जिफोर माने एड्रेस खालामबाय, इंगितफोरखौ होबाय आरो बे सावरायनायनि उनाव इउनियन हम मिनिस्टार बिथाङा इमारजेन्सि इन्टारनेल लेभेलनि, जेखौ आङो बेयाव बुंनाङा, मिटिं कल खालामनानै बर' एकर्डनि जिफोर क्लसआ हाबदान दङ, जिफोर माने अन प्रसेस दङ खिन्थु डिले जादों, बे गासिबो माने स्पिड माने ट्रेकआव खारनांगौ आरो खुनु कारनाव बियो माने जेरावबो जाहाथे थाबथाया, बे खोथाखौ लानानै माने बुंदों। दा बेखायनो आं सानो जे गासै एकर्डनि क्लसफोरा गथा गथायै जों जिखौ सानदों, माखासे मावफुंजाबाय, माखासे प्रसेसआव दङ, माखासेया डिले जादों, जों बेखौबो मानियो। खिन्थु डिलेनि थाखाय जोङो नेनानै थायाखै, जिरायनानै थायाखै। गभमेन्टखौ जोङो प्रेसाराव, काटगारायाव दोननानै खामानि मावहोदों।